खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव बिटिआरनि सासे गोख्रों मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा जे पर्बत जरायाव जे गायसन जानो गोनां जे पावार प्लान्ट प्रोजेक्टनि सायाव बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बिथां रनजित बसुमतारी बिथाङा बुंथिदों जे बर' हारिनि आरो बर' हालामनि जे माइरं गरसेनिबो खहा खालामा जोंनि सरकारा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रनजित बसुमतारी बिथाङा। मोनसे बाथ्राखौ जों बुंनो नागिरदों जे जोंनि जा इक'नमि सिस्टेम बेखौ जोङो जौगाहोनायनि थांखिजों जाय इन्डास्ट्रि जों गायसननो नागिरदों बेवहाय जोंनि सरकारा मोनसे बाथ्राखौ स्पष्ट जे जोङो बर' हारिनि बर' हालामनि आरो जोंनि इयुन जोलैनि खहा जानाय गदसेबो माइरंनि समान खहा जानाय जोंनि सरकारा मालाबाबो मावा। बिथां रनजित बसुमतारी बिथाङा बुंथिदों जे जोंनि सरकार बे सरकारा बर' हारि आरो बर' हालामनि बा ओनसोलनि थाखाय आसुगुर गावगासेबो एबा माइरं गरसेनिबो खहा खालामा जोंनि सरकारा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रनजित बसुमतारी बिथाङा बुंथिदों जे पाग्लिजरा पार्ट 1 पार्ट 2 नि थागिबि रायजो राजाफोर बे रायजो राजाफोरा बे समाव जुदि जेंना दङब्ला सरकारजों रायज्लायनाय फै। बिथाङा हांख्रायजों जे बे समाव जाखिनि जेंनाजों मोगा मोगि जानांदों बे मोगा मोगि जानांनाय रायजो राजाफोरखौ खावलायदों जे बे समाव सरकारजों सावरायफै आरो बिथांमोना माबे जेंनाखौ लानानै बिथांमोना अजद दङ बे अजदखौ फैनानै सरकारजों मोजाङै सावरायफै होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। जिखुनु समस्याखौनो समाधान खालामनानै जोङो गोजौआव लांनायनि थाखाय जोङो जेब्लायबो बर' हारिनि सायाव सोनारनानै थायो आरो बर' हारिनि जानानै जों मावबाय थायो। बेनिखायनो जाय बिथांमोना मिसगाइडेड जानानै षड़यन्त्र मिसगाइडेड जानानै पाग्लिजरा पार्ट 2 एन्ड पार्ट 1 नि रायजो राजा बिथांमोनखौ जों गुरै खावलायदों दाबो सम दङ फै जों सरकारजों सावरायफैदो। सावरायनायनि गेजेरजों जोङो बिथांमोना मा समस्या नुदों बे समस्याफोरखौ जोङो समाधान खालामनो हायो बेखौ जोङो जेब्लायबो नोजोर होगोन आरो दिनैसिम जोंनि नोजोरावथ' जोङो रावनिबो खहा खालामनो थाङाखै। गतिके माबाफोर बिथांमोननि नोजोराव खहा जानाय नोजोर दंबावोब्ला जोंनो आसि थुनानै खोन्थाफै जों बेखौ सावरायनायनि गेजेरजों फोसाबनो थाखाय थिरांथा लादों। रायजो राजाफोरखौ खावलायदों जे बे समाव जाखिनि जेंना दं बे जेंनाखौ माबे मोनसे लामाजों जों सुस्रांनो हागोन दा बेखौ लानानै बिथांमोना सरकारजों सावरायनो थाखाय फै होनानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा जाखिनि पाग्लिजरा पार्ट 1 पार्ट 2 नि थागिबि रायजो राजाफोरखौ खावलायदों जे बे समाव जाखिनि जेंना दङ अजद दङब्ला आरो बे अजदखौ माबे दिगजों लाङोब्ला जों सुस्रांनो हागोन बे जेंनाखौ जों सुस्रांनो हागोन बे आयदाखौ सावरायनो थाखाय बे समाव सरकारजों फोनांजाबनो थाखाय खावलायदों बिथां रनजित बसुमतारी बिथाङा। जाखिनि जेंना दं बे जेंनाखौ बोस्रांनो थाखाय जों जेब्लाबो थियारि आरो बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिटिआर हालाम आरो बर' हारि आरो बर' हालामनि एसेबो जेंना गोनां थामहिनबा खहा बे खहाखौ माब्लाबाबो मावा होननानै बाथ्रा बुंदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे सोरनिबा थुलुंगानायाव आरो सोरनिबा बाथ्रा बुंनायजों बे समाव रायजो राजाफोरा गोजावनो गोनां बाथ्रा गैया। मानोना बे समाव रायजो राजाफोरनि जे नखर आरो बिथांमोननि थानाय जे जायगा बे जायगाखौ लानानै बे समाव बेफोर बिथांखिफोरखौ लानाय जायाखै आरो बे समाव बिथाङा बुंथिदों जे बे ओनसोलनि थाखाय जाखिनि रायजो राजाफोर दङ थामहिनबा थागिबि रायजो राजाफोर दं बिथांमोना थोंजों एबा खेंसालियायै बे समाव बेनि गेजेरजों फसंथानफोर थामहिनबा बेनि गेजेरजों बे समाव साख्रि एबा गाव सुंथा जानो हागोन बाथ्राखौ फोरमायथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा गले गले हांख्रायजों जाय बिथांमोना बे थासारिजों मोगा मोगि जानांदों गोबां सोंथि दं जाय बिथांमोना बे आयदाखौ लानानै गोरोन्थि बुजिनानै जुदि सोमावसारदों आरो बे सोमावसारग्रा सुबुंफोरा बे रायजो राजाफोरा बे समाव सावरायनो फैनांगौ बिथांमोना माबे अजद दङ आरो माबे बिथिंखौ लानानै बिथांमोना गिनाय दं बे गिनाय थानायफोरखौ जोङो सावरायलायनानै सुस्रांनो थाखाय राहा लामा लागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। बर'लेण्डनि पर्बतजरा हालामनि जा
मोनसे टार्मेल पावार प्लान्टनि सायाव जाहां दावराव दावसि जानानै दङ बेखौ लानानै आं सरकारनि जानानै फंनैसो बाथ्रा बुंथिनो नागिरदों। गोबां मानसिया षड़यन्त्र खालामनानै दिनै बै हालामनि जोंनि बर' फिसाफोरखौ नंखाय लामाजों थुनज्लायनानै सैथोनिफ्राय एरखेहोनो नागिरदों। बे दुखुनांथाव बाथ्रा। मोनसे बाथ्राखौ जोङो स्पष्ट बुंनो नागिरदों। गासिबो जेंना जा जेंनाखौ सुफुंनो थाखाय जों बयबो मानसियानो लुबैयो। जोंनि सरकारा दिनै गुबैयै सोमावसारनाया जोबनायनि उनाव मानगोरिया प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि हालाम आरो जोंनि हारिखौ इक'नमिकेलि माबोरै जौगाहोनो हायो, थांनाय 35 बोसोर बर'लेण्ड मुभमेन्टनि गेजेरजों जोंनि बर' हारिया गोग्लैसोनानै थादोंमोन, जोंनि हालामा गोग्लैसोनानै थादोंमोन, बेखौ जों माबोरै बोखांनो हायो बे थांखिजों जोङो इन्डास्ट्रिफोर गायसननायनि गेजेरजों गासैबो बिथिंनिफ्राय जोङो समानै जौगाहोनायनि थाखाय बा फारियै जौगाहोनायनि थाखाय हाबाफारि लादों। आरो बे थांखिजोंनो दिनै जोङो 3,400 बिगा हाखौ डि-रिजार्भ खालामनानै प्रप'ज रिजार्भ फरेस्टनिफ्राय डि-रिजार्भ खालामनानै बेखौ जोङो रेभिनिउसिम कनभार्ट खालामनाय जादों। आरो बिनि साखाथि फाखाथि थानाय जोंनि जेसेबां मानि गामिफोर दङ बे गामिफोरखौबो प्रप'ज रिजार्भ फरेस्टनिफ्राय डि-रिजार्भ खालामनानै रेभिनिउ लाबोनाय जाबाय। आरो बिथांमोननि खावसेखौ जोङो दाखालि 1,245 न'खरनि हानि पाट्टाखौ जोङो होनो हाबाय। आरो बावैसोनि गेजेरावनो जोङो जाय परबतजरा हालामनि रायजो राजाफ्रा भारत उदांस्रि जानायनिफ्राय 78 बोसोर बारलांबाबो हानि पाट्टाखौ मोननो हायाखैमोन, जोंनि सरकारा मानगोरिया चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बावैसोनो जोङो प्राय 10 दिननि गेजेरावनो जोङो 1500 बा 1500 न'खरनो जोङो हानि पाट्टा होनो थांगासिनो दङ। दा बेनिखायनो मोनसे बाथ्राखौ जोङो बुंनो नागिरदों जे जोंनि जा इक'नमि सिस्टेम बेखौ जोङो जौगाहोनायनि थांखिजों जाय इन्डास्ट्रि जों गायसननो नागिरदों बेवहाय जोंनि सरकारा मोनसे बाथ्राखौ स्पष्ट जे जोङो बर' हारिनि, बर' हालामनि आरो जोंनि इयुन जोलैनि खहा जानाय गदसेबो माइरंनि समान खहा जानाय जोंनि सरकारा मालाबाबो मावा। जिखुनु समस्याखौनो समाधान खालामनानै जोङो गोजौआव लांनायनि थाखाय जोङो जेब्लायबो बर' हारिनि सायाव सोनारनानै थायो आरो बर' हारिनि जानानै जों मावबाय थायो। बेनिखायनो जाय बिथांमोना मिसगाइडेड जानानै षड़यन्त्र मिसगाइडेड जानानै बाग्लिजरा पार्ट 2 एन्ड पार्ट 1 नि रायजो राजा बिथांमोनखौ जों गुरै खावलायदों। दाबो सम दङ, फै जों सरकारजों सावरायफैदो। सावरायनायनि गेजेरजों जोङो बिथांमोना मा मा समस्या नुदों बे समस्याफोरखौ जोङो समाधान खालामनो हायो बेखौ जोङो जेब्लायबो नोजोर होगोन। आरो दिनैसिम जोंनि नोजोरावथ' जोङो रावनिबो खहा खालामनो थाङाखै। गतिके माबाफोर बिथांमोननि नोजोराव खहा जानाय नोजोर दंबावोब्ला जोंनो आसि थुनानै खोन्थाफै, जों बेखौ सावरायनायनि गेजेरजों फोसाबनो थाखाय थिरांथा लादों। आरो बे मेसेजखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों दिनै जोंनि सरकारनि जानानै आं बिटिआर बासि साफ्रोमबो बर' फिसा आरो बिटिआरआव थानाय 35 लाख भारतीय नागरिक जायफ्रा दिनै 22टा जाति जनगोष्ठीया रायजो जानानै दं बे बिथांमोननो हरनाय जाबाय। बे बाग्लिजरा पार्ट 1 पार्ट 2 जाय बिथांमोननि मोजांनि थाखाय जोंनि सरकारा मावगासिनो दङ बेखौ षड़यन्त्र खालामनानै सोरबाया नंखाय लामाजों दैदेननो नागिरदों बा दैदेनगासिनो दङ बे खोन्थाया रोखा। बेनिफिटखौ रायजो राजाफोरा दिनैसिमबो मिथिनो मोनाखै, हयथ' बेनिफिटआ माबायदि जागोन बेखौ माबायदि बुंनो? माखासे मानसिफ्रा बुंनो नागिरदों जे लकेल मानसिया बेवहाय जेबो मुलाम्फा जाया होननानै। आं मोनसे बाथ्राखौ स्पष्ट बुंनि, हाग्रामा महिलारिनि दिनाव 31 अक्ट'बर 2014 मायथाइयाव जोंनि नैबे बिमा दैनि दालांनि खाथियाव 2,912 बिगा 3 लेसा हाखौ रामदेबनो एलटमेन्ट होनानै
दिनैसिमबो बे एलटमेन्ट होनायनिफ्राय जोंनि बिटिसिनि मुलाम्फानि थाखाय खामानि मावनायखौ जों नुवाखै। मा जुक्तिजों बिथांनो एलटमेन्ट होनाय आरो मा जुक्तिजों जोंनि तामुलपुरनि बगाजुलि हालामावहाय 1000 बिगा हाखौ रामदेबनो दान होनाय बेखौ जों मिथिया। खिन्थु दिनै जोंनि जा अबजेक्टिभ बे अबजेक्टिभा गोग्लैसोनाय बर' हारिखौ इक'नमिकेलि जों बा रांखान्थि बिथिङाव जों माबोरै जौगाहोनो हागोन बे थांखिजोंनो दिनै परबतजरानि फाग्लिजरा मोननै गामिनि साखाथियाव जोङो रिजार्भ खालामनानै फरेस्ट लेन्डखौ जोङो रेभिनिउ लांनानै बे इन्डास्ट्रिखौ गायसननो नागिरदों। बेवहाय लकेल हालामा माने हालामनि मानसिफ्रा बा जाय हालामाव बे खामानिखौ मावगोन इन्डास्ट्रिखौ बेनि मानसिफ्रा जथेस्थ' रांखान्थि बिथिङाव लाबालाब दङ। मानोना बेवहाय जि 5000 10,000 मानसि इमप्लय जागोन डिप्लय जागोन बे गासैबो लकेल मानसिफ्रानो जागोन। बे नन टेक्निकेल माबायाव बुंदों आं। टेक्निकेलिथ' जोंनि बर'फ्रा गैयानो, दङब्ला जोंनि थाखाय मोजां खबर आरो बिथांमोनखौबो इनभल्भ खालामनाया जोंनि दायित्व दङ। आरो बेनि अनगायैबो लकेल डेभेलपमेन्टआ मोनसे इन्डास्ट्रि गायसननाय लोगो लोगोनो लकेल डेभेलपमेन्टआ फालांगि बिथिङावहाय गोबां जौगायो। जुदिहे जोंनि मानसिफ्रा गोदोनि बायदि हाखौ बुयै बुयै फाननानै गुबुननो फाननानै थाङाब्ला जोंहा फोथायो लकेलावनो थानानै बा खाथियावनो थानानै जुदि इन्डास्ट्रिजों नांथाबनानै मावनानै जायोब्ला इक'नमिकेलि जौगायैनि बाथ्रा फैनो हाया। साथामसोल' मानसि बिसोरो गावसोरनि बेक्तिगत सार्थखौ आबुं खालामनो थाखाय गोमानाय माने मोलेले जालांनाय सावगारिखौ मोजां महर होफिननायनि नाजानायनि थाखाय रायजो राजाजों थाफानानै बिथांमोना गुबुंले खालामनो नागिरदों दैखौ। आरो गुबुंले जानाय दैयाव जेरै ना फिथिख्रिफ्रा हां मोना अक्सिजेन मोना जानानै रोनावो, बेफोरबायदि अबस्थासिम लांनानै राजनितिक भाबै लाबालाब खालामनो नाजादों। बेफोर षड़यन्त्रखौ जों गासैखौबो मिथिजोबखाबाय, सोर इनभल्भ दं जों बेखौ मिथिबाय। नाथाय जोंहा फोथायनाय दं नैबे समयसाफोरखौ समाधान खालामनो बर' फिसाफ्रा जेब्लायबो आवगायखायो। आरो जोंहा फाग्लिजरानि रायजो राजाफोरनि सायावबो फोथायनाय दं, बिथांमोनाबो सावरायनायनि गेजेरजों समयसाखौ समाधान खालामगोन। आरो नैबे 7 दिननिफ्राय 10 दिननि गेजेरावनो जोङो समयसाखौ एखेबारे 100% निर्मुल खालामनानै फोजोबस्रांनानै समयसाफोरखौ फोजोबस्रांनानै जोंनि जा थांखि बे थांखिसिम मोनहैनायनि थाखाय जों खामानि मावनो हागोन।